যে চ্যালেঞ্জ নাই থাপড়াছে নাই বিজেপি যে চ্যালেঞ্জ নাই থাপড়াছে নাই 35 বছর সিপিএম বরসে পুষাওই থাপড়া তারিখি মানুকায় ছোট্ট মোটো পার্টি কোনো খাইনি চিনি ছোট্ট मोटो पार्टी कुछ नहीं कर पाएगा শুধু সময় অপেক্ষা যতই বাড়াবাড়ি খাইবে কোন খাজনাটা করতে বুঝছ বিজেপি বিস্কাঙ্গ ফাইনাল সরকার जोंना एडीसी हाब्रिया होनो एडीसी बीजेपी ना हाब्रिया 2026 बरनो तंगला नायतुगै मांगला बरंगा नायतुगै मांगला बीजेपी सिमिसे चिनि दिप्रासारंनो मोथाङै मानो दैनि मानो कारेन्टनि मानो बसानि साख्रिनि मानो डेभलपमेन्ट खाइ मानो आमाना खाजानि दाखुते बुहुक्स जों बैसकांगो दिनै समाय मा थांनाय जतनि दर समाय मा थांनाय दिनै इलेक्शन रिजाल्टनि दिना सासिम मागा हाबियानि समाय मा थांनाय जेदिना इलेक्शन रिजाल्ट नाय आबिर थिंलायनाय अदिना सेनसिम मागा हाबनाय दिनैनि सिमे जों जारा तिब्रा माता खायनाय कांग्रेस खायनाय सीपीएम खायनाय आरपीएफटी खायनाय जतनि नगो थानाय जों जतनि नगो थानाय बीजेपी सिं जतन सोनामनाय पाहारनि जतन नगो थानाय बीजेपी सोनामनाय 2026 28 बिसिमाव 28 ता पास खायै मन्त्रिसभा गठन खालामनाय जों नगो हामनाय केबनो किरिना कक्रै केबनो दाकिरि सिनि लगे मोदी जी दङ सिनि लगे मुख्यमंत्री दङ किरिना कक्रै छोट मोटी पार्टी किरिना कक्रै छोट मोटो पार्टी न किरिना कक्रै दाकिरि दे ईटनि जवाब पाथरबा मारिनाय ईटनि जवाब पाथरबा मारिनाय प्रतिबाद मा खायनाय प्रतिरोध मा खायनाय दरकार नागाय प्रतिशोध मानानाय दरकार नागाय प्रतिशोध मानानाय बृहत पार्टी बीजेपी नो चैलेंज खायनाय बररक आंनारनो साबधान ना बागै साव साबधान ने समय दंगो साबधान ने अंयाखाय नरनो नायतुगो फुनो मांगला खाजानि ताखुते बुखुक्स आंता बिसि कक्सालिया तिप्रासानन मोथांनानि बागै जतन जों बीजेपी नो मा फायनाय इनडाइरेक्टली तंगै जाखरै रिमा जागा मा दंनाय सान मा जागा तंगै लाबखरै बुफां बोथाय तंगा जागा जों दंनाय बुफां बोथाय खरै जागा तंगै लाबखरै खाजानि ताखुते बुखुक्स तै गुबुननि पार्टी होआखाय सिकामुखाय सोरामनाय पार्टी से बर' सिनि बीजेपी सोरामनाय पार्टी से सोराबथनि तंगै लाब करै जेफ्रोपनो बर फुरैसा खालाय मानो जेफ्रोपनो फुरैसा खालाय मानो आबाय माने खाजानि ताखुक ताइ बुहुक्स जों बसकांनि एडीसी निर्वाचन जत पालखायै सोमाय थाङै दिनैनि सिमि सोमाय थाङै जों माथाय मैदानाव मा नखंनाय जों मखाबला मा खायनाय सिनि ऊपर जे अटैक खायनाय न जों केबन फुनि जाखारि कक सागला खाजानि ताखुक ताइ बुहुक्स आबाय न बसकांग जों बिचारा बीजेपी कर्मी न जदि अटैक खायजागाय जोंबो प्रस्तुत मा दंनाय 35 বছর सीपीएम जेबेबो अत्याचार खायगासिनो न ए सीपीएम रंनो ताबो दिप्रामो थानाय बुमुङै थाङै दिप्रामो थाङै दङै गुन्दागिरि खाय दङ बरना बयलार खुमाय का खुगै किमनाय जों बयलार खुमाय का खुगै किमनाय याकाया गुन्दागिरि चलबे ना बयलार खुमाय का खुगै किमनाय जों
গুন্ডাগিরি চলবে না গুন্ডাগিরি চলিয়া আবক সময় তঙ্ক ভদ্র সময় তঙ্ক যদি না সময় নি বিচিঙ্গ যদি কাহাম করক নিয়ে হাঙ্গাকায় বয়েল আর খুমা হাইদা খুকু কিমনাই সিঙ্গ বেলায় বেলায় হামবাই